Hello UPPL supporter. आसु डिमान्डनि न' बड'लेण्ड, न' रेस्ट, न' बड'लेण्ड, न' रेस्ट, राम देंगे राज लेंगे। बे दफाया दा मावफुंजाखै। आसल आसल दफाफ्रानो मावफुंजानांगौ दङ, बाखि थाबाय होननानै जोंना मिस्टार दिपेन बर' सारानो बुंबाय। बयखौबो, ladies and gentlemen, this is Practical Basumatary. गोबाङा उल्थां फाल्थां प्रेक्टिकेल बसुमतारिनि खोथाखौ रायलायगासिनो। बांसिनानो बुंदों बेहा खि गैला। बिराद गाज्रि राव बे खि गैला सोदोबा, हामा बिदि बुंनो। आङो बैसागु प्रग्राम, फुजा प्रग्राम, बबेबा कलेज इउनिभारसिटिनि प्रग्रामफ्राव प्रग्राम गायनोमोन लागि दामोन, आंहा बेजों खुनु खोथा गैला। मानोना गान खननाय, एक्टिं खालामनाय, बिदि सर्ट फिल्मनि स्क्रिप्ट लिरनाय, डाइरेक्सन खालामनाया आंनि जिउनि आसल थांखि नङा। आं बेखौ नोंथांमोननो दिनै फोरमायबाय। Okay, I have informed you all today at this very moment. My dream is not that. Okay, बुजिबाय रायजोफोर? सिगां माने कलेज फरायब्ला कलेज इउनिभारसिटिफ्राव बे माने कम्पिटिसन जायोमोन गान खननायनि आरो गोबांथार डिबेट कम्पिटिसन, बेफोराव आं गोगोम बाहागो लायोमोन आरोखि। आंनाव गोबांथार डिबेट कम्पिटिसनाव देरहानाय प्राइजफोर दङ। गान खननायावबो बै फक संआव एफा एनै देरहानाय दङ। नैबेफोराव बाहागो लानायानो आंना सर' जाना थादों आरोखि। बै स्पिच होनायनो, माबा डिबेट खालामनायनो, माबा गान खननाया बे आंनि मोनसे हेबिटसो दा आरोखि। आंहा सिगांनिफ्रायनो सर' दंखायो बुंनाय खननाय। अके, दा नोंथांमोना बेखौनो आं फोरमायहरबाय आरोखि। दिनै आंनि बे प्रेक्टिकेल बसुमतारि फेसबुक पेजजों आंखौ नोंथांमोना एथ' सिन्था खालामनांगौ दरखार गैया। इउपिपिएल नि नोंथांमोन, सारमोन, मेदाममोन, प्रेक्टिकेला बैसागु प्रग्राम गानो मोनाबाबो रसा नाङा। प्रेक्टिकेला खुनु फुजा प्रग्राम, बबेबा एबसुनि प्रग्राम, बबेबा पिकनिकनि प्रग्राम, बबेबा कलेज इउनिभारसिटिनि प्रग्राम गानो मोनाब्लाबो प्रेक्टिकेला रसा नाङा। प्रेक्टिकेल बसुमतारिया 2016, 17, 18 बे समावनो इउपिएससि नि प्रिपारेसन खालामनाय मानसि। 15निफ्रायनो एसे एसे जादों, 16, 17 बिराद खालामदोंमोन। नाथाय गोबांथार सिभिल सार्भिस मावग्राफ्राबो जोबनायाव पलिटिक्सआवसो जयेन जाफैयो, बेखौ नुबाय थानायखाय आंनि गोसोआ बायदों। होमब्लाथ' डाइरेक्ट पलिटिक्सआव जयेन जानायानो मोजां। एथ' खस्थ' फरायनानै, एथ' खस्थ' खालामनानै जुदि उनाव पास जाखांनानै साख्रि आइएएस, आइपिएस, माबा गिदिर गिदिर अफिसारफ्रानो पलिटिक्सआव जयेन जाफैफिननाय गोबां रेकर्ड माबा दङ। बेफोरखौ आं नुनानै आंना डाइरेक्ट पलिटिक्स, हाजार नांलाय खमलाय जा, बुलाय सोलाय जा, गुन्थुङानो खहे जा बा खावलायानो दोला बा खर'आनो बुदला जा, पलिटिक्सनिफ्राय थावसिन ओंखाम बे दुनियाव गैया। ओंखायनो नुवाखै मालाय दले बिदा बिटिआरा बा ओरैबादि इदिट खालामबाय थाबाय आंखौ, मोख्रानि खर'खौ बोखारनानै आंनि खर'खौ लागायबाय। आंनि खर'खौ नैबाव ओरै थाखा थिंख्लि, दैहु थिंख्लि गानाय बायदि ओरै होबाय। आरे भाइ दले बिदा बिटिआर, इउपिपिएलाव बिराद गोरों गोरों गोजामात ना, PhD, MA, MPhil, MSc, MA, ओमफ्राय एमएसडाब्लिउ, बिराद गोरों गोरों गोजाखाय माने जोंना खर'आ ओरै जाथारला आरोखि। बिदि जाहैबाय थारमाने, माने खर'आ ओरै आंना ओरै गैयानो ओरै। दाखालि मोनबा भाषानि। डिबेट खालामहरबाय आङो। बबे खर'जोंथो डिबेट खालामहरखो आंलाय? बे राभानि, सान्थालिनि, नेपालिनि, आसामिसनि, इंलिसनि मोनबा होबाय आं आरो मोनबा होबावाखैसो। बेंगलि, राजबंसि, मुस्लिम हो? दम दंबा नोंसिनि इउपिपिएल लिडारफ्रा 10था भाषा रायलायनानै देखायथोंसै नायनां दे। आं 10था भाषा हायो रायलायनो एसे एसे। इंलिसजों बर'जोंखौ बांसिन हायो आरोखि। बर'आथ' ना मादार लेंगुवेज जाहैबाय। इंलिसखौबो मोनथाम साइसनि रायलायनो हायो आं। दले बिदा बिटिआर इउपिपिएल नि सापर्टार नोंथां, इण्डियान इंलिस, ब्रिटिश इंलिसखौबो एसे रोंगौ आं। बेनि उनाव आमेरिकान एक्सेन्ट, आमेरिकान इंलिसखौबो एसे रोंगौ आं। दम दंबा नोंसिनि इउपिपिएल नि नेताफ्रा इंलिसखौ मोनथाम साइज बे ब्रिटिश इंलिस, आमेरिकान एक्सेन्ट होनायथोंसाय। आंखौसो ओरै खर'खौ बोरलानानै जेबो गैया होनदों नोङो। नोंसिनि इउपिपिएल नि नेताफ्रा मा रोखोम स्पिसाव खोथाखौ बुंनांगौ पाब्लिकनि सिगाङाव बेखौनो रोङा। बे आबसु डिमान्डनि "No Bodoland, no rest, no Bodoland, no rest, जान देंगे राज लेंगे, do or die" नैबे साइसैसो लेक्सार होयो। पलिटिक्सआव बिदि जायो नामा? पलिटिक्सआव बिदि जायो? थेत, बिदि जाया। प्रमद बर' सारा मा होनखो बै समाव बिटिआर गरम गरम एग्रिमेन्ट जाब्ला, पिस एकर्ड जाबा मा होनदों? थाल दं आखरे आखरे। जुदि बिटिआर एकर्डनि दफाफोरा मावफुंजायाब्ला आङो बुंदों आसामनि सासे केबिनेट मिनिस्टारखौ, आं नोंनि सिथ्लायाव सुइसाइड जाफैगोन होननानै। मा मा स्पिच, मा भाषन लाखिनाय जाखो बेलाय? मिडियायाव, ससियेल मिडियायाव रायजोनि सिगाङाव बिदि जायो नामा? माबा मोनसे बेखौलाय जोङो जोंनि सर्ट फिल्मनि डायलगफ्रावसो होयोना। बे थख्राया होमब्ला सोरना ओरैहाय गुरला बिदि जाबाय। बबे दफाया दा मावफुंजाखो? आसल आसल दफाफ्रानो मावफुंजानांगौ दङ, बाखि थाबाय होननानै जोंना मिस्टार दिपेन बर' सारानो बुंबाय थांनाय मासाव ससियेल मिडियायाव। जों मावफुंजायाबा धरना होबावगोनलायनो दासो 5 बोसोर उन्दुना थानानै। हेलौ इउपिपिएल सापर्टार नोंथांमोन, स्पिचआ बिदि जायो? मा लजिकजों होनखो बेखौ? जोङो जोंनि सर्ट फिल्मनि गान आवलाफ्रासो बाहायोना बिदिखौलाय। बबे दफाफ्रा मावफुंजाखो? बहाथो बड'फा उपेन्द्रनाथ नेसनेल इउनिभारसिटिया बरमायाव जानो गोनां? बबावथो रेल फेक्टरिया? बबाव एनआइटिया? बहा खालामखो? बबाव स्कुल जे प्रभिन्सियेलाइजनि दफा दंमोन, बबे स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामखो था? हेलौ मिस्टार प्रमद बर' सार, बिदि थगायो मानसिखौ, खुनु बानबुंथायानो थिग नङा। एखेबारे मा रोखोम स्पिच लाखिनांगौ बिनि खुनु थालखौनो लाया। First of all, you have to learn how to keep speech in front of public. You all UPPL leaders, learn in a good manner. This is practical Basumatary. I wanna promulgate this. आंनासो थख्राया खालिनो बिदि नङा। आरो थांनाय बोसोराव बिटिसि इलेकसननि सिगां मा जादों? ओरैहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारजोंथ' खेल लाया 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 लाजाया लाजाया जाबाय। दिल्लीयाव आबसुनि नेताफोर दिपेन बर' सार, खोरोमदाव औवारि सार, खनिन्द्र बसुमतारी सारखौ जोंना प्रमद बर' सारा लांफायै लांफायै नरेन्द्र मदिखौ लोगो हमैलाय, आमित शाहखौ लोगो हमैलाय, एखेबारे जेरैखि जाया जोंजों सरखार दानांगौ, जेरैखि जाया जोंजों सरखार दानांगौ। बा बिबार नैसिनि गिदिर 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 बिबार, प्लास्टिकनि बिबार लायै लायै मान बावहैबाय थादों। बिसोरबा नरेन्द्र मदि सार, आमित शाह साराबा मा होनहरबाय बेबा? बेखौनो लानानै जोंना राजु कुमार नार्जारि सार दाङरियाया ओरैबायदि होनबाय स्पिसाव। जों मोनसेल' सिट देरहाबाबो सरखार दागोन नो। मा लजिक बेलाय? बबे दुनियायाव मोनसेल' सिट देरहानानै सरखार दानो हाफेरखो? बिदि जायो स्पिचआ? बे स्पिच जादों? बे मोनसे पाब्लिक गेदारिंआव बुंजाग्रा राव नामा बेयो? बेखौलाय जोङो जोंनि सर्ट फिल्मनि आलबां जालबां कमेडि साइसआवसो बुङोना। बेफोर बुंजायो नामा हो? मोनसेल' इउपिपिएलआ मोनसेल' एमसिएलए सिट देरहाबाबो जेबो नङा, जोङो मोनसेल' देरहाबाबो सरखार दागोन। बा मा राव बेलाय? बे मोनसे भासन जादों? बे मोनसे स्पिच नामा? What kind of speech is this? हा, बे खोथा जादों नामा? आरो गान दिहुनबावबाय जोंना राजु कुमार नार्जारि दाङरियाया मोनसे गान दिहुनदों। आं खननि। ओइबार खेला जागोन, बे खेलायाव राजु नार्जारिया देरहागोन, बे खेलायाव प्रमद बर'आ देरहागोन नो। बिदि जायो गाना? ओइबार खेला जागोननो, बे खेलायाव राजु नार्जारिया देरहागोन, बे खेलायाव प्रमद बर'आ देरहागोन। हनै जोबनायाव गाम्बारि रेजेक थबथानि बाख्ला गुगानाय बायदि जलदब। मा स्पिच? मा स्पिच जाखो बे? मा स्पिच जाखो? ओंखायनो आं बुंदों, दिनै नैबे थख्राया नोंसिनि इउपिपिएलनि सापर्टार आरो इउपिपिएलनि लिडारफ्रासो थिग खालामनांगौ। किसमिस जा किसमिस। हारसाफ्रा बेंगलि, राजबंसि, बाङालि, आसामिस, मारवारि, बिहारि, बिसोरो किसमिस जायो। किसमिस माने राइजेन, बै ड्राइ किसमिसा। बिसोरो हारसाफ्रा मा खालामो? लाब्रायावबो जायो, दालियावबो जायो, ओरैनोबो जायो, प्रसादावबो जायो। प्रसाद जे फुजा होयो, फुजायाव होयोना किसमिसखौ। बे किसमिसाव मोनसे पावार दं, गोसोखांनो हानाय, सानखांनो हानाय, सानबोलावरिखौ बाराय होयो आरोखि बे किसमिसा। बेखायनो हारसाफ्रा बे किसमिस राइजिन बेखौ जायो। इउपिपिएल नि नेताफ्रा किसमिस जाजोबनांगौ। दले बिटिआ बिदा बिटिआर नोंथांमोन, नोंसिनि जेसेबांनाखि इउपिपिएल नि आइटि सेलफोर दङ, गासिबो किसमिस जानांगौ। किसमिसा देहाखौबो स्ट्रं लाखियो। नैबे सोरलाब सोरथाब मोदोम फिसा जानो हागौ, आंनि देहाया बिराद स्ट्रं, सिङाव थाल दं। आंनि ब्रेनाल' स्ट्रं नङा, देहायाबो सिङाव इन्जिननिफ्राय लानानै गासिबो strong. Everything is okay, perfect.